बेसेबां अनो आंखौ जोबै अख्रां गंसे आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जोबै जाय खामानिखौ दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ बेसे 50,000 सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना साल्टे फिल्म प्रडाक्शननि बेनाराव अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ मैया बेखेवबाय चिरांनि खुंग्रिं बाथाबारियाव आथिखालाव बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होबाय थानाय प्रबिन बर' एबा मैथा बर'नि बिथोन होनाय देग्लाय बोसोरनि साल्टे फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय आबुं बर' सावथुन अख्रां गंसेखौ थांनाय हराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारि गामियाव बेखेवो चिरां जिल्ला बड' सिन आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि बिबिका बसुमतारिया जेराव गोबां नायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों मख'नो गोनांदि बे सावथुन बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे प्रिमियार श'बो लानाय जायो जेराव अख्रां गंसे सावथुननि दिहुनगिरिजों बिथोनगिरि लोगोसे रोजाबगिरि गासै फावखुंगुर फावगिरिफोरा एबा बे सावथुनजों लोब्बा गोनां सुबुंमोनहा गोबाङानो बाहागो लायो जेराव बिथांमोनखौ मान होना बरायो आर'नाइजों बे सावथुन बेखेवनाय आरो प्रिमियार श'आव बिथोनगिरि प्रबिन बर' एबा मैथा बर'जों लोगोसे गुबुन फावखुंगुर फावखुंग्रिमोनहाबो बाहागो लायो खौरां बिजोंनि गेजेरजों बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाखौ अनसायनो खावलायहरो बेवहाय नोंथाङा एक्टर हिसाबै रल खालामनानै माबायदि एक्सपिरियेन्सआथ' बिराद मोजां आं बे आंनि फार्स्ट डेब्यु मुभि ओमफ्राय बिराद भेरियास एक्सपिरियेन्स खालामनो मोनबाय आं आदा मैथाया बिराद मोजां गाइड खालामलांबाय ओमफ्राय बिराद नलेजबो मोनबाय ओमफ्राय फिल्म आं गोदो खालामदोंमोन बाट एज ए लिड बोरै माने एक्जिकिउट खालामनांगौ बेखौ बारा मिथियामोन आइडिया गैयामोन बाट बिराद मोजां गाइड खालामनानै आदा मैथाया दिनै बे सावथुना प्रिमियार जाबाय ओमफ्राय आंनि को एक्ट्रेस पुजा मुसाहारियाबो बिराद सापर्ट खालामदों आंखौ ओमफ्राय बिराद गोबां सोलोंनो मोन्दों आं बिसोरनिफ्रायबो ओमफ्राय गोबां सिनियर आर्टिस्टफोरनिफ्रायबो आयं दांखोल गुबुननिफ्राय बिसोरनिफ्रायबो बिराद सोलोंनो मोन्दों आरो आं मेन लिड एक्टर हिसाबैनो खालामदों ओमफ्राय रलनि बागैथ' आं बारा होनबाथाय स्पयलार होनाय जायो नालाय बयबो मिथिजोबगोन मिथिजोबबाथाय आरो नायनायाव एक्साइटमेन्टआ खम जायो ओंखायनो रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोङो आंथ' बेखौनो खावलायनायगोन जाहाथे बयबो रायजो राजाफोरा फैयो आरो बे सावथुनखौ नायफैयो आरो अनसायफैयो बेखौ ओमफ्राय बयबो आर्टिस्टफोरानो बिराद खस्थ' खालामदों बे सावथुनखौ दिहुननो थाखाय ओमफ्राय बेनो आं बाखि मा फोरमायनो सानो मा बुंनो सानो बेनि गेजेरजों गिबियावनो खौरांगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय दा दिनै जानाखि आंनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनजों दिहुनजानाय अख्रां गंसे सावथुन बे अख्रां गंसे सावथुना दिनै बेखेवजेननाय जाबाय बेवहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारियाव बेखेवनाय जादों गोबां रायजो राजाफोर दङ आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्रायबो दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो आर्टिस्टफोर नोंथांमोननो नांगौबा बे सावथुनखौ देखायनोब्ला नोंथांमोना कन्टेक्टबो खालामनो हागोन बेखौ आं खावलायबाय आरोखि रायजो राजाफोरखौ आरो मा खावलायबावगोन रायजो राजाफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना जोंनि बर' सावथुनखौ नोंथांमोनखौ आं जेब्लाबो खावलायगोन नोंथांमोन अनसायोब्लासो जोङो जोंनि सावथुन मुलुगाबो थांना थागोन बे सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो गोबां सुबुंफ्रा माने एंगेज जाना थानो हायो
बेबो मोनसे पार्ट टाइम जब बायदि आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो बेनिखायनो जोंनि सावथुन मुलुगखौ फोथांनोब्ला रायजो राजाफ्रा पार्टिकुलार रायजो राजाफ्रा अनसायनांगोन आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो अनसायनांगोन गोबां आर्टिस्टफ्राबो फ्राय आर्टिस्टफोरखौबो जों नुयो फाव खालामबाबो गावबा गावनि माने मुभिफोरखौल' नायो गुबुन मुभिफोरखौ नायनो नागिरा नाथाय जों नायनांगौ इन्टेलेक्सुयेलफ्राबो नायनांगौ पार्टिकुलारलि आङो नैबे अख्रां गंसे सावथुनखौ आङो सबखौबो नायजानो लुबैगोन मानोना बेवहाय माखासे मटिभेसनेल इडुकेसनेल माने मेसेज दङ जे जोंनि जायफोर माने गैजारोङैनि फिसाफोर दिनै बिथांमोना माबायदि गिदिर लेखा फरायनायनि सिमां नुयो आरो बिथांमोननि सिमाङा बोरै जाफुंगोन बे मेसेजखौ लानानै आं बे सावथुनखौ लिरनाय जादों बेनिखायनो आं बयखौबो खावलायनाय जादों जाहाथे नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायो नोंथांनि नैबे फिल्मनि माखासे टिम मेम्बारफोरखौ मा धन्यबाद होनो सानो बेखौनो आं बुंगोन जे दिनै जोंनि बे अख्रां गंसे सावथुनाव जायफोर बिथांमोना फाव खालामदों आरो बेवहाय थुलुंगा होनाय गोबां जाय बिथांमोनखौ जोङो मोखाङाव नुवा नाथाय सिङाव थानानै गोबां थुलुंगा होयो बिथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरगोन बिथांमोना थोजासे हाजासे खस्थ' खालामदों जायनि जाहोनाव बे सावथुनखौ जोङो 12 दिननि गेजेरावनो जों दिहुननो हादों आरो 12 दिननि गेजेराव दिहुननाय सावथुना माबायदि जायो नोंथांमोना रायजो राजाफोरनिफ्रायनो मोनथिखागोन जिहेथु दिनै सावथुना अपेनिंबो जाबाय आरो रायजो राजाफोरनिफ्रायनो नोंथांमोना बे मेसेजखौ मोनगोन बेनिखायनो आङो स्पेसियेलि गासै टिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय जाबाय थेंक इउ